जतना खुलुमखा तिनी IPF तिनी अंगै जों कायसा प्रेस कॉन्फ्रेंस माखलायखा जतना साइमानो ताव तिनी इलेक्शन नि जरा तिनी एडीसी काउंसिल इलेक्शन नाय फाइनाय 6 तारिख एप्रिल समवारिं नाय तै 10 तारिख लेखा जागनाय जों दिनै अमन वानसगो IPF पार्टी जों 17 जों बादाय दंगो 17 सीट BJP IPF जुट क्लाय जों बासागो जों फुल कॉन्फिडेंट दंगो जों आशाबादी जों जायगा फानो 28 पाइनाय BJP IPF सरकार दिनै अवश्य आं सानामो चिन जनगण रौना चिनि तिप्रा सारौना नरो काहमगो वानसोय नायदि चिन IPF पार्टी 2009 होइते जों आंदोलन खायफैगो जों सभा खायफैगो चिनि कायसे नाहरमों जों बनो बार मासावो चिनि अल्टीमेट सल्यूशन चिनि तिब्रासानि बागै तै कुनु लामा करै जों अमनो पहिलासि सायफैगो जों एडीसी एरिया न जों शेड्यूल एरिया न जों कताल हास्ते खायनाय जों तिब्रालेन खायनाय अमनो चिनि नाहरमों अमनो चिनि वानसगमों अमनो तै जों 2009 होइते लगातार जों आंदोलन खायफैगो चिनि मुभमेंट रंनो उइतंगो जों दिल्लीआव थांलायगो जों तै जों गोबांमा मुभमेंट खालायखा राष्ट्रखौ खालायगा जों बन्द खालायखा 23 आगस्ट जों आउटलागो 2016 गो 23 आगस्ट जों बालायखनो जों बिरमान माखा बुजा खाताव जाखा ताबो फनो चिनि सिक्लाराव गोबांमा प्राय 300-400 जन चिनि सिक्लाराव चिनि फानकराग्र ताव केस जोंनि दंगो बर केस हाजिरा रयमा दंगो अबाय खलाय जों कुबुय खलायै जों बखाबाय हामजागै जों सामं खलायफैगो जदन साइमानो चिनि बिसेसनि सिक्लाराव युथ रक पारा थांगै नग कागै याकुंबाय हेंगै दिनै 50 दिन 60 दिन चिनि हाबाखलाय जों बिनो प्रचार खाय दंगो चिनि हा दफानिबा जों सामं खाय दंगो जों अबनो साइमानो चिनि पार्टी IPF टी ताबो फनो जों कुनु लरेयाखो चिनि वान सम लरेयाखो ते चिनि नेता कर्मी जत्तनो बखाबाय हामजागै बखाबाखारवैनो जों सामं खाय दंगो अब प्रमाण तिनी जों अबनो मासानाय अनेक बरौ रक अनेक नेता रक अनेक पार्टी रक शुद्ध इलेक्शन समय फायै इलेक्शन फाय हो खलाय बरक न उल्टा पल्टा खलायो जों नुखा थांनाय चिनि लोकसभा इलेक्शन आब्र बाहायनो चिनि गोबांमा बरक क्लां थांगै बुट नाखा जों वानसक माने सामं खायखा हंखलाय जों बखाबाय सोंमा खायनाय कक बायसिमिया कक कतर सागै आबो कामचुगिया जों बखाबाय मा हामजागनाय बहा कहार मांनाय बहा कतर मांनाय जों ठीक खाय जों सामं मा खायनाय आबो जोंनि IPF सामं खाय दंगो जों नुखा लोकसभागो इलेक्शन लायखा जोंबो बाजाखा जत्न बाजा लायखा इलेक्शन नि परेगो जों नुखा बरनि जे इलेक्शन बाजानाय बरनि नेता रक मासबान करिखा कमाय थांखा एक दिन फन फायगै बर फाय गुरि फैया मोखां फुनुक फैया आमनो जों बाखि नेता हनाय जों बाखि बिसास खायनाय इलेक्शन फायगो थांगो आबो अंनाय न इलेक्शन फेलेंनाय पासनाय अब जतन ग्यारेंटी करै पलिटिक्स कायसा जिनिस फान ग्यारेंटी करै जों बयनो कुलि बिलाप करै बयनो सेजाय बिलाप करै बै बुलाय बिलाप करै जों जतनो जोंनि बाहाग हामप्लाय सांमा खालायलायनाय पलिटिक्स तिनि फानां माने बंधु खाना फां माने शत्रु शत्रुनो बंधुंगु बंधु शत्रुंगु पलिटिक्स को पार्मानेंट करै तिनि जों शत्रु लायनाय खानाखनो जों हायना हाय कथालायै बंधु लायनाय बने बागै आमनो कयनाय पलिटिक्स जतन समान अधिकार আমরা डेमोक्रेसी होनो और कोनो गोनांकै कोनो राजा करै कोनो गरै लेखा गोरों लेखा रोङिया जत्तनो समान इभेन तिनि प्रधानमंत्री तिनि नरेंद्र मोदी बाबो कायसेनो बुत्रबो तिनि भारतनि तिनि प्रेसिडेंट बाबो कायसेनो बुत्रबो डेमोक्रेसी अमनो होनो जत्तनो समान जत्तनो अधिकार केबो कायनि बुत्रमाया तिनि आंमनो सावो तिनि IPF पार्टी
जों 2009 हयते जों लागातार सामोन खायफायो ताबो खाय दङ दिनै जों अबन मासाव दिनै IPFT जों सरकार फायमानि परेव जों गोबां मा सामोन खायखा अब खाय दङ अंनाय दिनै जों नुखा दिनै ADCO ताबो जों गोथार मादाराव गोबां जों नुखा दिनै गोबां माताव फायै दिनै ग्रेटार टिपारलेण्ड अधिक माने बृहत्तर टिपारलेण्ड आबनो न काहामको बेखा खैनायदि आबो असम्भव दाबी अजुक्ति दाबी जों टिपारलेण्ड सामनायखाय जों ADC एरिया न तैसानो ताक बरफ साका ग्रेटार टिपारलेण्ड ग्रेटार माने तामो जों बांलादेश खबनाय चिटागांनो खबनाय निनि आसामनि हालिगानि खबनाय अब अंगै मैया असम्भव अब तुई बरनो बिबान दखाय दं माने अब जे बुद्धिजीवी जिनि ज्ञानी गुणी बरक रक काहामको साइमान किन्तु फियाबा जिनि मासमो सिराय रक बरखलाय आबनो गभीर खलाय गुथुक खेवान सग्या बने बागै आं साम मुसु अबनो सामन खलायखाय जों बखाबाय सग मखलायनाय दिन आनि निजेर आं कक सान मुसु आं 30-35 बोसोर आं सामन खाय दं हा बाय करंगै दफा बाय करंगै आं सामन खाय दं आं कोनो कन्फर्माइज खलाया जों नुखा अनेक पलिटिकल लिडार चिन दफानि बिसिंगो कायसा जागा बरक तंमैया जों नुखा तिनि गोबां माने ताना बम खुलिया वाइसां गनिने INPT तेवाइसां बरक CPM तेवाइसां बरक BJP तेवाइसां बरक दिनै गोबां दल एक बोसोराव 2-3 बार दल स्लायो अबरखौ जों बिसेस खायनाय ठीक जातिनो हामजागो होनाय जों वानसनो दरकार दाखौ बुखरो गोबां पार्टी जों नुखा पहिला CPM खायनाय एप्रिल 5 कांग्रेस खायनाय एप्रिल 5 नि आंचल दल फायनाय हाय बरक उल्टा पाल्टा पार्टी स्लायनाय ताबो वानसौदी ब नेता अबहाय खाय दं बोरैबा दाखौ बुखरो दिनै जों नुखा जे बरक कायसा जागा तंमैया दज्य करै निनि टिकेट नेबा गस बरक उंग्लाव खराय दङ इलेक्शन बासनानि टिकेट नानानि अबतुयै बरनि चिंता आबरक ठीक खाय सटिक बखाबाय गुबुय खायगै बरक जाति दफनो हादे हामजाया अब पाब्लिक प्रमाण रनाय ते कैसे कप जों साइमनो चिनि IPFT पार्टी पुइलानि चिनो जों चिनि राज परिवार न जों बरम रौ निर काम के साइमनो सुदु कक साबचिमिया जों BJP IPFT सरकार फाइमिनि परेगो सबसे बरम रेसपेक्ट जों साबनेदि राज परिवारनि बरम रिगु एयरपोर्ट जों स्नाम रेखा महाराज बिरगुना एयरपोर्ट बनि मुर्ति तागिरिखा सुति गुसना खायरिखा बनि आसामिया साल ताबो जों गोबां मा हिसाब खाय दं अब प्रमाण माननाय जे जागा बामफ्राम सरकारनि बरग CPM बिसोर CPM पार्टीनि बरग सारा जीवन बरक महाराजानो राज परिवार बरनो बरक कुलु बरक सेलें जागो बरक बेंगायो तबके बरक तबके राजनि उंक्लाव आं सन्देह खालायो एक मास सिगां जे नेता साखा टिपारलेण्डनि बिरोधी टिपारलेण्ड हामजाया बरक तामसा स्टेट काउन्सिल आमरा कक्साव जोंखौ साव टिपारलेण्डनि बिरोधी बरक एक मास सिगां बरक टिपारलेण्डनि गुखुर बिरोधी राजानि बिरोधी राजानो कुन्नि बरक हामहिया राजानो सेजागो राजानो सेलेंगो बरक ताबखाय राजानि उंक्लाव आं बनक भागी बेस खायनाय दिनै आं गर्वके सामनो दिनै महाराज प्रदीप किशोरनि त्रिपुरा रायजोआव 10 जन बने क्लोज फ्रेंड बने बंधु दंखे आं खरसा दंनाय आं कुनो छिमखमयो महाराजनो आं हामया खायनो मुचुगिया आं मन रेसपेक्ट खायो किन्तु पलिटिक्स और जिदा थांखाबो ताखौ बुखरो पलिटिक्स कोनो पार्मानेंट सत्र करै कोनो पार्मानेंट बंधु करै पलिटिक्स अमा अहाय जिनिस तिनि बुट बाजाखानि अरन तिनि पलिटिक्स थांखाबो बने बागै जों तिनि सत्यकमा सानाय तैबो तिनि सबसे IPFT पार्टी BJP IPFT पार्टी जों
boni family no borom rogo जों जे सामंताव खाय दंमानि आबार पाब्लिक रक जनगण रक काहामके मा बुचिराय मा खाकानाय कुथुक के चिंता बाखायनाय थिंक सीरियसली एडिसी ताबक जिनि इन द मीन टाइम एडिसी ताबक मुर पार माननाय आबो साबखलाय हाथाय कत नंगै थांका ति बरमरा बुम स्लाय ताब हाथाय कत नंगै थांका ताबक जों इदानिंगो जिनि 100टा बुमं आगेनि बुमनो जों स्लायना बागै जों जे सरकार आईपीएफटी सरकार ट्राई खायदों चेष्टा खायदों 100टा बुमं गोबां मानसिनि लाइबो माने गोजाम बुमरो न जे कमाय थांमाने बुमरो न जों तेवाइसा गिफिल तो बरा बागै जे सरकार अलरेडी जों सिद्धांत नाजा नुबनाय तैबो तिनि डिस्ट्रिक्ट काउन्सिल इन द मीन टाइम जों तिनि एडिसी न गोबां मा सामख्लायना बागै पावर खायना बागै जों ताबक अलरेडी प्रस्ताव पास खायखा 30टा सीटनि डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि 50टा अंगनाय DTADC त्रिपुरा ट्राइबल एरिया ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल तंमानि आबो जों स्लायै टेरिटरी काउन्सिल अंगनाय आगे ताबक तंमानि 15 to 16 डिपार्टमेंट तंमानि एडिसी को आबो प्राय 42 43 डिपार्टमेंट थानाय डाइरेक्ट फंड फायनाय अबेखले जों तरक सामखाय दंगो नरक साइमानो अब भागे सम्भावनखा एकमात्र आईपीएफटी बीजेपी फाइगै जों इदानी थानाय अक्टोबर जों गासै आइन पास खालायखा एस्टाब्लिशमेंट ऑफ टाउन कमिटी बिल ता एडिसी प्राय 20-25टा तिनि तिब्रासानि बाजार मार्केट अब टाउन गुसुना खायजागनाय अबाके सम्भावनखा अबरनन्य वासौनि दि जों ताम सामख्लाय दं अबनो जों तिनि सिक्लारक तिनि बुद्धिजीबीरक वानसना दरकार वानसौइ दं साबो सत्यख्लाय गुबै ख्लायै बखाबाय खा रगै दफा जातिन हामजागै दं आबो निरक नुगनाय नुगै दंगो ताबक दिन डेभलपमेंट नक साइमानो जों एकलबे स्कूल फ्री एजुकेशन फ्री स्कूल सबसे गाहाम स्कूल क्वालिटी स्कूल आगे तो माने मात्र 4टा स्कूल तो माने एकलबे स्कूल एमआरएस सीपीएम आमालो मात्र 4टा बरक खुलक मानो जों फायै 18टा ता 20टा जों कटाल एमआरएस एकलबे स्कूल खुलक दं खुलक जागनाय आरो प्राय 11,000 हयतो 12,000 जिनि बरक दं त्रिपुरा साराव सुजुग मानाय अब फ्री एजुकेशन अफ साइमानो क्वालिटी एजुकेशन दंगो फ्री एजुकेशन अब सेंट्रल बोर्ड सीबीएसई बोर्ड मास्टर काहामंनाय क्वालिफाइड टीचर बेतन डाबल अंनाय चामुं नुमुं काहामंनाय नगै दंगो तब हजार आनर फायो बतिनि बागै आं बति ख्लायमिया तंके स्कूल कुरिनि बागै 1-2 बছর बिसिंगो नरनायदि प्राय 11,000 ऊपर 12,000 जिनि साइसे तिप्रासा जिनि कुरिरक आरो सुबिदा मोननाय न साइदेमान एकलबनि कायसेनि छात्रनि बाजेट बছর कायसेगो 1 ইয়ার बছর कायसेगो 1,10,000 बर रां मानो बर खरसा छात्रनि पिछनेगो बছरो 1,10,000 जों खरस खालायो जतनि फ्री निनि सापान हयते निनि ड्रेस बय कलम खाता जुता निनि कम्बल जतनि फ्री सामा बेले काहाम जों एवरी वीक प्रत्येक सप्ताह जों चेक खालायो बाहाय काहाम दे माचा हामया माचा माइरं 1 नम्बर मान जों चार वादागा तमके चिन बरन बाजेट गोबां मा आबागै बसके बरक सुबिदा मोननाय जों 3 बছरो 2 बছरो जों 18टा स्कूल ता 20टा स्कूल जों अलरेडी तबखा अब भागे मानखा एकमात्र चिन आईपीएफटी बीजेपी सरकार तै सेंट्रल मोदी सरकार जों खारियाव मानबाय भागे रहय दंगो अब भागे मानखाना निनि मथातो मानाय ताबक तिनि स्टेट गवर्नमेंट तिनि यागो जेतु 2 घटिन दंखो सेंट्रल तिनि गवर्नमेंट तिनि कक देनानाय मथानि कक देनानाय नवासनायले रियां रिफुजी तिनि रियां सरि रिफुजिया तिनि ब्रु रियां रक बुसु कष्ट खालायबर तिनि 25 बছর हाय बर मातंखा माचाया मानुया बुसुखे नि प्रब्लेम जों नगो आबनो साबतबखा तिनि सरकार जरि इच्छा खालाय हांखाय तिनि बिप्लब बाबू बनि बखाकरि हिंखाय तिनि मोदी जी बखाकरि हिंखाय जों बर तो मा खामो सेटलमेन्ट रमा खामो जागा साबरि तिनि फरेस्ट डिपार्टमेंट तब आं जागा रय दंगो अब जत फरेस्ट जों तब पारमिशन रय दंगो
kok sini selayo abo jeng tobo bahkan to mana nang sadaba sini सरकार ko siangkai sini cabinet itu jeng approve kai angkai abo tobo maya ang khoro cabinet minister jeng approve khayo riang no tobo na bagai jeng sini cabinet meeting khayo jeng approve khayo ebo jeng Delhi pathor hobo जेबर कैबिनेट मिनिस्टर मैया सुनो फादर कक सागै जरे जोंनि कैबिनेट मिनिस्टाराव जोंनि मुख्यमंत्री को सियांखाय अब उंगै मैया बनि बगै जों तिनो वासना नांनाय अनेक ब्रक सालायो बिजि बायदि फाइबनि परेगो 10 राम कौलायखा गुलि कौजाखा थुरि थैखा थैया जोंबो खारियावगो आं पुइल्लानि जां गर्वके साबनो 10 राम कौलायफ्रो आं पुइल्ला थांगवार थांनायो थांगिनायखा हस्पिटाल थांगिनायखा पुरातिनि मेडिकेल खरस पत्र साबरिखा जोंरिखा थैलिया जोंबो खारियावगो जखन बरं मिस्टेक खाइमानो फियाबा नो वासनायदि सिपिएम आमालो गोबांमा बरक थैखा बरतामंखा अरद थुस थैयाखो रबलिदन थैमानि अब साब दायि निन सुग्राम देबरमा एसडीएम थैमानि ओमफ्राय गोबांमा निनि बरक थैखा निनि कुतनाबारि सखजाखा आरो बरक थैखा कलेमपुर सखजाखा गोबांमा बरक रेप खायजाखा बुथारजाखा तखजाखा कुन बिचार देमान सिपिएम आमालो तिनि बिशति देबरमा गाहाम कक बथैगा आं थांना आं 2 बार 3 बार थांखोमोन र जोंबो खारियावगो बने बागै जों दिनै आं अनो नुखा दिनै मुख्यमंत्री ब हामजागै आं स थांगै बने नगो थांगै बिशजितनि बुहिनो चाकरि अफारिखा अबाय बक मुख्यमंत्री दं तिब्राय जगो गोबां बरक थैखे बुथारजाखा अब दुर्भाग्य जों साइमानो किन्तु मुख्यमंत्री थांगै यागो या फाइरगो अफार रां 5 लाख या फाइरगो आं रोखा 2.5 लाख मुख्यमंत्री रखाने 5 लाख तै मनि साजाते लगले अफार चाकरि या फाइरगो अब नों ब सरकार नुखा भाइ खालाखै माने ब मुख्यमंत्री नुखा नगो थां अफार या फाइरो माने चाकरि रइदो माने अब हाइरो बरक वासना दरकार दिनै 3 বছর सरकारो जों गोबां मा खालाय दङ आं मने बार सावो ते 1 বছর পরে केना नुगनाय त्रिपुरानि बरा चेहारा पिक्चार पाल्टाव थानाय बरे 12,000 कोटी जों रां मोनखा शुधु तामने बागै रूट डेभलपमेंट खायना बागै तामने नै কৈলাসর হইতে তিনি কমলপুর খোয়াই আবো नेशनल हाईवे बुट अब रूट थानाय कटन थानाय नो नुगै दं चराइबारि हइते आगरतला पर्यन्त रूट नाय निने अर चम्पानगर हइते निने उदयपुर निने किल्ला रूट थानाय निने शान्ति बाजार जुलाइबारि रूट थानाय यानि कांचनपुर निने यानि मनु हइते कांचनपुर मिजोराम थुक अब नेशनल हाईवे थानाय अमाय क्लाय जों कोटी दारां माइ दं अब बाजारनि बायरे जों बुसु क्लाय सामख्लाय दं निराव नुगनाय तेबतिनि एकलव्य स्कुल आंते मार साफिउ एकलव्य स्कुल ने 18टा वाले सेंक्शन खा और बिसे 15टा हाय ता काम तलाई दं 1 बছর बिसे पाइ नै आबार बाजार साइमान खरकसक एकलव्य स्कुल ने काइसेनि प्रोजेक्ट 24 कोटी हइते 40 कोटी 24 कोटी हइते 40 कोटी प्रोजेक्ट अब साब लाभ मोननाय आनि तिब्रासा आनि जनगण जे तंनाय बर लाभ मोननाय काइसे एकलव्य स्कुल ओंखामाने बनि गाननायनिगो अनेक डेभलप होनाय दुवान पाट होनाय अटो स्टैंड नाय मोटर स्टैंड नाय कार नाय तैग नाय अटोमेटिक थानाय ता जोंहाबो गोबां मोजां खालाय दङ एकदम नि सामनो कोना रग नि किल्ला रग नि करबु रग गोबां मोजां जों दा फ्लाय दङ अब साबो बेनिफिट नाय साबो लाभ नाय आनि तिब्रासन लाभ नाय अब हाइरो 3 বছর बिसिङो ब सरकार खायमाखा निराव वाचनाय दि ताबो एडिसि सरकार नाय तिनि अब कन्फार्म जे काहंगो साइमानो जेसेबां दिनाव हावम दि अब कुनो दिनो बीजेपी आबि सुगनम प्र पाइया जों अवश्य एडिसियो जों सरकार खायनाय 100% सियोर दर नायनाय दि जिनि तंग सरकार स्टेट गवर्नमेंट जिनि आव तंग केन्द्र सरकार जिनि आव तंग नों साबर साननाय नि ग्रेटारलेण्ड दाबि साबर साननाय साबर नों साननाय आं खामानि बिसिंगो मर थानि बरल बिजिबाय जुगुइ दंलाय जों खबर मोनजा जे मथानि बा त्रिपुरा मथानि टप लेदार नेतार ह दिपर फाइगै
जोंनि CM बाय मालाय दंफायो आं जत खबर मानो तांगै ताम कारण अबनो पाब्लिक जवाब रनाय पाब्लिक सिया दिल्ली थाङो मालायो जोंनि BJP नेता रबाय टप नेता रबाय आउटला फाइबर मालायो हदिबदिबर फायो ताम कारण अब जों सन्देह दं बरक साव BJP बाय जों एलायन्स जों तो आगोलनि जे एलायन्स ताव जों सरकार नंगौ जों कैबिनेट मिनिस्टार जों तो बर मालाय नायनो किन्तु नों एकटा पार्टी बंगिया नोंनि पार्टी आलादा एलायन्स बकरै नों ब कारनै ब विषय हदिबर फायो 1 घंटा 2 घंटा कक सालाय फाय अब तब पाब्लिक जवाब रनाय IPP पार्टी जों समाय तांजा जों साव जों बरम रावो जों राज परिवार जों बरम रावो ता बरय दङ सबसे IPP पार्टी थानसालि बागै जों चर्चा खाय दङ अब आं साया दिनै जों अमा प्राय 1 बोसोरनि सिगां प्राय 2 बोसोरनि सिगां नंखा जों NGO पार्टी हिंबर सावो बर बुधबार चाहे सावो बर दिनै पार्टी बाय ओ हाबना बागै जों बर चर्चा खाय दङ हाबनाय ब कक साजा खरजा NGO पार्टी दिनै IPP रेजिस्टार अर्गेनाइजेशन दिनै MLA सयजन दङ मन्त्रि दङ दिनै सबसे दिनै पार्टी कतर दिनै पार्टी सबसे थाराति पाराव दिनै पार्टी रागखौ कतरखौ बर तो सर NGO सि जों जे सत्य जे कबुई बनो जयनाय द ट्रुथ विल सेट यू फ्री हमाहाय जेबर कबुई कथारके सामुदांनाय आबनो जयनाय बोरैबा आं तेमो सानामसुगो जों थानसांनानै बागै सबसे जों ट्राइ खायखा नों मकलाय नुखाना ख्रावसा जों कनै कैबिनेट मिनिस्टार जोंनि कैबिनेट मीटिंग जों याकारै जों थानसांनाय बागै जों राजबारि थांखा जों हामयाफानो चुगयाफानो जोंबो 5 बोसोरले जों मिनिस्टार ब्ले जों प्रोटोकल दंब्ले जों रिक्स नागै जों थांखा जों थांजों हांजागौ जों दरकार हांखे जे ताम एग्रीमेंट खालाय माने चिट सयलाय माने जों आपना फ्लैश करनाय जों रियाखौ कमा मा कस खालाय दं आं निजे थाङै 2-3 बा शिलंआव थाङै हदिपटिबो थांबो कस खालायखा जों थानसांलायनाय फायदि गाहाम कक लायनाय फायदि किन्तु गाहाम थानसांलायनाय बागै जों ताम खालायनाय अब जों सालायजा जोंनाव डकुमेन्ट दंगौ जों ताताल साया काकायान सिदेबरमा 85 बोसोर बयस आंबो बरम राव आंबो लांबा थांगौ फाइले दिचिन अरन संखे जों हदिपर एकटा दुइटाव जों खगै जोंनि पुलिस जों स्कट याकागै हने एकटा राव जों थांलायो कक सालायनानै आं थांगौ काकायान सिदेबरमा 85 बोसोर बयस बाफोर थुइतना जरा आराम खायना जरा ब भाइनो दाखो खाबा बोरिं खाबा हनै जों हने एकटा दुइटाव जों थांलाय जाऊ वाइसे थांगौ हटेलाव वाइसे थां बनि न'आव थांगौ जों मालाव दिनैबासो थांगौ फ्लाय जों वाइसे वाइनिया प्राय 6-7 बार जों थांखा हदिपति बर कक सालायना बागै सब थांखा सब आगुरि फुनुखा बेसि आं तो कोनो बानाया आं तो चराय आं कोनो गैया किन्तु जानुवारि डिसेम्बर मासा गोसो गोजांमा ठक ठक गोजांमांगो काकायानसि थांजागौ कक सालायना बागै अब तो ईश्वर साइबिने बेले सबसे जों आगुरि फुनुंनाय जोंबो थानसानायो उनि सोरां नुखाना जों खरानि मन्त्रि थांलायखोबानो आरो थांलायखा कक सालाय थांलायखा आमफ्राय बो कक साव जों आनले पार्टी जिकनबा आनले NGO बा बनिजे साव निन तो MLA दं 6 जना मन्त्रि दं नों पार्टीबो कटर नोंगानो 3-4 तना रेडी कक थांबें थांखा सुद आनया प्राय बहाय प्राय 15 जन साका सोंनाय बिसि कितनो साका बो कक मंगलाव साका जोंनि जितेन देबरमा जेस बनबो साका जों कक सालायफ्रो जों खराबा दं आं दं खरकसा जितेन देबरमा जों एजेस दं सिन्धु जमादिया दं बिसिकित दं मंगल दं जों 5 जन खायगै जोंनि फरेस्ट गेस्ट हाउस जिनजानि उक्लगो जों हरदिपर कक सालायो आफ्रा महाराज दं आं सायजों गैया महाराज खरकसा ते बनि दल बर हाबिया हायबे जों फरेस्ट गेस्ट हाउस जिनजार उक्लग आं दे छलिया आफ्रा आं दं मंगल दं चिन मंगल जितेन देबरमा दं बिसिकित दं सिन्धु जमादिया दं ते महाराज दं आफ्रा बगसे जा
Bogo sejak boni first option tam samani bo sawo ek number ang pai IPF to phai hap phai nai hap phai kangkai dero ano kaisa important post mar nai rinai tei bo sawo ana lok same ni project khlainai same project jeng go sejak boni first option ang IPF to phai hap phai sinai IPF phai ni pore nok jono important kaisa post rinai te bono same project ma khlainai salajak ek number 2 number tam sakabo duta option o khepego jekhapor jeng IPF ro kabangma seat nagui nroba bachanai boni ni kok bai jeng 22 ta seat bachanai jeng chitir hokha Delhi go angdi thangmalai ja jepi nadda bai abo boni kok bai nro kabangma seat ai bachadi bachak hangkai ang campaign khainai nro bagui tei ang rang bari nai okok sao ano siniya jeng khorok ba tongtin neta nang barang busangai di okok bo sao nero kabangma sini dai bachadi ingka ang nro bai tongnai 22 ta upor nro bachadi kaham ko tei bo sao bo jodi sini ro kom seat nai bachak hangkai ang nro bakuri bo samangkai jekhapor taklai आंचलिक दल जों एडिसि दखल खायनांनाय CPM या कांग्रेस या BJP या आंचलिक दल जों जेखौबो दखल खायनांनाय आबाङै जों गोबां सिट नायबा बाथ्रा नांनाय बसाजाक आबाङै जों एक बছর सिगां अब एक बছর सिगां कक जों जेपि नादानाव चिठि रयखा दिनै महाराष्ट्रनि कक बाय आं दे थांनि सागा जों 22 ता सिट बासनाय अब बनि नाहरमोन ओहाय कक थार्ड नम्बर दाम साका निया हंखाय जों दरेसि बका थार्ड ऑप्शन जों दरेसि थानसां लाइमालि हंखाय बसाका निराव बाचादि आं बाचानाय ते निराव बाचा जागा आं बाचाया जे BJP बाचा जागा आं सिद्रना बाचानाय साव ओ कक थांखा लास्ट सक तमंगा जों एग्रीमेंट नक लुखा जों फाइल सलाय माने आ फाइल जों नांगनागा परेना पर अब डकुमेन्ट जों दंगो बनि सयगना काका एनसि देबनो सयगना आटाम साकाबो अब हायरक दे सत्य कुबुई अब ईश्वरनो जवाब रनाय पाब्लिक जवाब रनाय बतो कगनार गया सुद आना सिनिया ने पातालम कगनार गया बनि कक बसनो साका आं 2-3 ता सिट बाचानाय अब बकक सामानि ता उल्टा कक साइ दंखा तैबो सावबो ओनलि IPFT एन्टिबार मथा जों कनै सिंनाय सावबो आरो कोन आइनपिडि गरै और पाताल गरै केबो गरै केसबो गरै आं बरनो आनि मथा दाय रबायनाय हाफानाय बरो ओ कक साजाकबो एक बाबथिन एग्रीमेंट दङ नावना जों फुनुंनाय ओनलि IPFT एन्ड मथा तिबार मथा खायसे जों एलायन्स होनाय दुइटासि तै बाद बाकी बखे बरनो आं कयनाय बर जतनो तिन मथा फायहा फायदि होनाय खादि खायमाखाबो बो साबले तिन एग्रीमेंट दङ तैबो दङ तिनि बसाका जों एलायन्स हांगाय जों 3 जन नो अजागा अबाव नंनाय कोर कमिटि मेम्बार नाय एनसि देबरमा महाराज प्रदकिशोर ते आं जों 3 जन से आरो कोर कमिटि मेम्बार जों कथा सारा जों केबो पलिसि नाया केबो डिसिसन नाया बो साजाक जों एग्रीमेंट दङ अब जों चिठि फुनुंनाय जों 3 जन कोर कमिटि मेम्बार जों एलायन्स माने परेसाबो जों जखने 19 तारिख जों जखनते जों फाइल स्लाय लेखा सयरि लेखा आब्रा असुये दङ तैबो सावबो IPFT एन्ड तिब्रा मथा जों 2 जन से 2 पार्टी से जों एलायन्स बाथ्रायनाय तै केबुया जर बर फाइल मोसो हंके बरनो आइन पिद्रावनो बरनो तिब्रा मथा फायहा फायदि हिम बर सानाय साव बत्रायबो खलाखेना अब बन पर जों सागा हायनै जत बरनो जों सबाय पैबैनाय बर तिब्रा फायहा फायनाय तिब्रा बाय IPFT से जों एलायन्स नाय बत्राय खाय किन्तु ब बिधान हलसनो कौना रमालियाना पातालो बत्राय खायखा आं सायमानो TS बिल बत्राय खायखा बर देरखाय अब बनिपुर आं सायमे बताम खायखा ओ कक बसाजा तिन एग्रीमेंट जों खायजा आरो बिसि दङ जे ब एलायन्स नाय माने अमन तिन कारण दङ जों 3 जना जों कोर कमिटि मेम्बार जे डिसिजन मेकिं पलिसि मेकिं जों 3 जन सालायगै जेखुनु जिनिस जों सल्व खायनाय जों नखा आफ्रो महाराज बब थांबायो बाबो दिल्ली अब शिलंग अनिमेस सांनाय रेखा जोंनो बसिया फटे सिंगले बसाय रेखा 5 तारिख माने ने जॉइन गैदरिंग नाय जोंनो साया किन्तु एग्रीमेंट हाया बोले आरो तो जों महाराज आं जों कथासि तिनि माने पलिसि मेकार कोर कमिटि मेम्बार जोंनो सायागै
मराजों सायगै भाई खले अनिमेसले 5 तारिखआव मीटिंग होनो सायदोखा अब प्रेस कॉन्फ्रेंस खायो गोसोनो सावग्रादि जों आजो सालायनाय फैदि जों आजो सालायमा बकरै जुक्ति बुद्धि सायमा करै बावचोनो टेलीफोन बखायमा करै हठात खाय ब तमाचामा ब खायरिखा 5 तारिख बरो जॉइन गेदारिं जों अबागलांखा आं मारो सिङावखा मरा बभाखा मा खायखा कक तो तंमानि नों बाय जों बाय सालायसि प्लान खायनाय तारिख बरो खायनाय खायदा जों सालायनांनाय नों 24 दिनाव थांगा गाहामको आपलो जों जॉइन अब जों एडवांस जों साजा प्राय नै एक मास सिगां जों आबो 3 प्रग्राम दंगो आरो नों जॉइन खायबायखा ताव कताले प्रग्राम खायना खाय जों कोर कमिटि मेम्बार दंगो आं दंगो एनसि दंगो नों दंगो जों कथासि अब्ला जों साना दरकार गताम जों कथा आजलाया नों साइडे मान बबसा आं सासाव मैया ओंके अमा हायख्लायै अनिमेस चैलेंज खायखा आबरो बतनाव सायमाना ब्लै बाजी ब्लै कक गोनां कुनाव आबो ग्रै जोंनो सोंया ए ओमागा बतनि हठात खाय ब दिसनाखा आं मरो सोंका अबायखा मान अबायख्लायै तिनि आं साका जे जेखुनु सामख्लायनो हाखाय गुबुय बाय कथार बाय सामख्लायलायनाय अरकेबो नैनि ताताल फागे सागै अब लं लास्टिं खायनाया जों खोनाका महाराज कापमानि कारण दंगो बसुंना मानलिया बनि कक बखादालिया बनि और कदा कदा बर थां हाबैखा आं खा सायमानो महाराज अनेक दुख नां दं सायमानो तांगै बनि जे दल बनि सांग बांग जत्तनो बनो तानि सानाय बनि उल्टा बाला सागै कक समानाय मंसि आं बिहास खायो महाराज ताखन बाना हामजाव आं पहिले सायथांखाबले सारा त्रिपुरा राज्यगो बनि बंधु जदि 10 जन दंखे आं खरे खबजागनाय आं मा ट्राइ खांसि नगै फायगो ब मानो नगजाक आं बनो बसके हामजाक बनि बुमा अनि महाराम बिबु देवी आनो बसके हामजाक बनि बुमा थैथांका बुफा आनो कबाग काबो आनो बसके हामजाक बनि बुफा ब सायमानो किन्तु कतार माजारो फायै उल्टा पल्टा बरो फायै बनो बलाय करे थंफैगा क काहि करिबा बागेर नामे ख्याल खाय हमहाय बागेर नामे ख्याल खाय अमाय नबा खेबरो ख्यालंग से बनो ग्लंग दम खेदाबो आं पहिले साकाबले जे एक्स मास सिकां टिबरलेन कुलनाय तको बस गिदा टिबरलेन फु एक मास सिकां से बसागो गुर बिरोधी टिबरलेन बिरोधी तेकासे कक बांला इसामा मोजामाखा 10 चक्र भगवान बुद्ध महाय 10 चक्र भगवान बुद्ध भगवान पइन्दसि कबरमा थांगो बुद्ध मा थांगो बने बनो गुरि सयतान कक साखा हांगलाय बनो साइजों सि मताय हिंगाय ते बने गाना गानि जजो सि सयतान संगाय 10 चक्र भगवान बुद्ध महाय ब भगवान किन्तु ता बुद्ध मा थांनाय तांगै बनि सांगो बांगरो जेबोनो प्रेसार हायखा जों साइमानो बनि साब दल दं बन साब दल दं नायदि बन जोंनुगो बन रेकर्ड नायदि ट्रैक रेकर्ड नायदि आंबो मुं खुलिया पाब्लिक को पर इमेज बुसु तंस नायदि बो पाब्लिक ताम खायखा नर जो साइमानो अनंत देबर्मा लोकसभा गो बसुं बाय तंमानि बसाका बसि बुधबा थानाफु लोकसभा गो बतिकरा जों आंसा बुकसुं सालायगा चिनि इलेक्शन कमिसन सालायगा नोंल अखरांखा बोले ता जुवान जुवान बादाय तंखाय प्लस आरो अमतो लोकसभा इलेक्शन तो और ग्राम पंचायत चेयरमैन हाइया एडीसी नि एमडीसी हाइया नों दिल्ली मा थांनाय मोटामोटी फिगानि बराव नांगौ अब बके आरो ब साइ दंगा बन टिकेट मारिनाय लोकसभा गो बस कन्टेक्ट फायनायखौ ओंका जों सालाय आं साइजों या जों पाल सालायखा आरो ब टिकेट मालिया एप्रिल थांबायखा अनुपाति थांबायखा अमाय खलाय जेबो निनि आइन पिटि भाय काखा बनायदि आरो ब टिकेट मालिया काउ फायखा आइन पिटिनि आरो आं ताबो खोनाबाय दं बिजरा खालामबासो बस सेदाय दं दिनै आजि बर' रक दिनै कयटा पार्टी सलायखा पुलिस सीपीएम दंमानि एप्रुव फायखा निनि टीयूजेएस एप्रुव फायबा निनि तमसानाय आइनपिटी बोरैबा एनसीटी बोरैबा तब आइनपिटी फैवखा त्रिपुरा मा थांफैखा একটা জীবনো 6-7টা पार्टी सलायनाय आबारन जों भेस सलायमानाय जाति जखनि बागै बोरैबा ताखौ बुखराव आंते कमा कक्तबां सालिया आं अमनो कमा सानाय जबर कुबुय जब खारय सामदांनाय बर जयनाय हाने सागा सागा नाव बारो फायै ब नाव बारो उरि थांनाय
गोसोन हामबाय